जाबायना जायाखैलाय ओंखारनाया रहाय मा दसेखौ नेनायानो मा मा एफा गोबावब्रा ओंखारनायालाय आइसक्रिम जानो बिनानाव जोबोद गोदैथार जाया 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 लाय जाया गोसो थोनायलाय जाम बिनानाव नायनो बिनानाव जोबोद गोदै लिरदों नाया नाया गोसोनि साननाय लुबैनाय गासिबो जाफुंजोबा इसोरनि माया गेलेनाय हास्थायब्लाबो मोननो Likey. नोंनि खाथि खाथि गनसुलि जेब्लाबो Likey. नानि नों गंगार जाथिखौ मिथिगौ ना मिथिगौ आदा हाजोआव थाग्राफ्रा नों मिथिगौ ना नानि माखौ गंगारफ्रा मालाय बिमायनि फिसाजोखौ हाबा खालामबा प्राइज मोनोनो